होनायनि अधिकार गैया जों ओरैबायदि होसाबगोन आसाम सरकार भारत सरकार गासैबो जोंनि होख्रावनायखौ खोनासंहोगोन जों ओरैबायदि होख्रावगोन जेराव दिनै आसामनि खना खनला दिनै जोंनि बर'लेण्ड रायजो सोरजिनायाव जायफोर हेंथा बिथांमोनाबो साननांगोन दिनै बर'आ रायजो नागिरनायाव बर'आ हारसिं नंला दिनै मोनसेल' माहारि नंला दिनै आइजो माहारियाबो मैखोमै बाहागो लाफैबाय दिनैल' नङा उनहालागै जेसेबां हाबाफारि लागोन बर'लेण्ड रायजो दाबिनायाव मुभमेन्ट खालामनायाव अब्ला बै समावबो जों गासैबो आइजोफोरा ओंखारगोन रायजो राजा नोंथांमोन आरो आइजो नोंथांमोन दिनै एफसु एनडिएफबि पिजेएसइबि मोनथामबै आफाद आरो दिनै जोंहा एरिया 24,467 स्क्वायर किल'मिटार बुरलुंबुथुरनि साहा भुटान आरो अरुणाचल प्रदेशनि खोला सेरफाङाव नैबे जों बर'लेण्ड रायजोखौ फज'दों आरो बैहाय गुबुनारि थाखानाय गुबुनारि जा हारि माहारि बिथांमोनाबो जेराव आलो गोजोनै रायजो खुंनो हागोन थांनाय 2015 मायथाइनि जुलाइयाव दिल्लीयाव निउ दिल्लीयाव थांनानै गान्धी पीस फाउन्डेशनाव नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट आफाद दानानै जेसेबांनो फिसा फिसा रायजो दानाय हारि आफाद बैफोरजों लोगो जानानै सोमावसारनायखौ जों जागायगासिनो दं दिनै बर'आ बिटिसि मोनबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जाय बिथांखिखौ लानानै बिथाङाबो जाय थांखिखौ लानानै सानसे समाव हाथियार दैदोंमोन बिथाङाबो बै थांखिनिफ्राय दिनै देराखै बिथांनोबो नांगौ बड'लेण्ड नाङा होननानै बिथाङाबो बुंनो हाया आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथांनि बिबुंथियावनो ओंखारो बिथांनोबो बड'लेण्ड नांगौ जोंहा दाख्लैसो निउसाव स्टेट फरेस्ट मिनिस्टार प्रमिला रानी ब्रह्मआबो बुंलांबाय बिथाङा सासे बर' आइजो हिसाबै बड'लेण्ड दाबिनायाव बिथाङा सापर्ट दं होननानै बिथाङाबो बुंलांबाय थांनाय 2019 मायथाइयाव जोङो दुलाराय बर' फरायसा एनडिएफबि गासैबो थांनानै जों सानथामनि गोजा जेब्ला प्रग्राम लायो बेवहाय हांगार स्ट्राइक बेवहाय रेलि खालामदों बेवहाय जों गोबां होस्रिगाव धरना खालामदों बेहाय जेब्ला मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां प्रमद ब्रह्म सारा जेब्ला सरकारनो मार्चसिम जोंहा लास्ट डेट होबोदों बै समाव गभर्नमेन्टआ जेबो लायलाय जेब्ला जोङो 9 जानुवारियाव 24 आवार्स हाइवे ब्लकेज खालामनायनि बाथ्रा फोसावो अब्ला जोंहा स्टेट जइन्ट सेक्रेटारि बिथाङा जोंहा बिथां आफादगिरिखौ फन खालामनानै लिंहरदों लोगोसे जोंहा